दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि बिथोन बायदि आसामनि मोनफ्रोमबो जौमा फरायसालिफ्राव आरो जौसिन फरायसालिफ्राव लोगोसे मोनफ्रोमबो दखरा आरो जिल्ला आफादफ्रा थांनाय 18 सेप्तेम्बर खालि जालांनाय जे पुलिस एनकाउन्टार क'क्राझार उल्टापानिनि लुंसुं हाग्रा ओनसोलाव जे जोंनि सानै बर' फिसा जोंसार मुसाहारि आरो जनक कुमार ब्रह्म बिथांमोनखौ पुलिसा फेक एनकाउन्टार खालामनानै माने सिथारबाय एबा बुथारबाय। दा बेनि सायाव पुलिस इनकुवारि एबा सिबिआइ इनकुवारि जानांगौ होननानै आरो न'खरनो बे दुखुथिया न'खरनो जास्टिस होनांगौनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादा दाबि खालामदों सरकारनि खाथियाव। बे हाबाफारिजोंनो जोङो बेखौनो फोरमायनो सानदों जोङो थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जालांनाय जि बर' पिस एकर्ड बे पिस एकर्डनि उनाव जों साननाय जादोंमोन जे बड'लेण्ड ओनसोलाव एबा आसामाव बर' फिसाफ्रा खुनु दुखु खस्थ' सहायनांनाय नंला आरो सिलाइनि गुलिजों जाहाथे रावबो बर' फिसाफ्रा थैनांनाय नंला बे बाथ्राखौ जों साननाय जादोंमोन। जोंनि गेजेराव गोजोन मोनसे थासारिया फैबाय। जोङो जोंनि मावनो गोनां हाबाफारिफोरखौ बा जोंनि फरायसाफ्राबो मोजाङै लेखा फरा फरायनाय, मोजाङै बेफार बानिज्य खालामनाय, मोजाङै आबाद मावनाय, मोजाङै जिउ एबा मोजाङै न'खर खुंनाय बे मोनसे थासारिया फैबाय होननानै जों सानदोंमोन। नाथाय दुखुनांथाव बाथ्रा जे थांनाय 18 सेप्तेम्बर खालि जि आसाम पुलिसनि आखायाव सानै जोंहा बर' फिसाया जिउ खोमानो गोनां जाबाय। दा बेखौ लानानै जोङो गिनाय फैदों जोंनि गेजेराव, गिखांनाय मोनदों जोङो बर' हारिनि सायाव बेबायदि मानो आसाम सरकारनि बा आसाम पुलिस प्रखाखना जोंनि सायाव मानो गाज्रि नोजोरजों नायदों आरो जोंनि बर' फिसाफोरखौ नायगार मानो बुथारदों। दा बेबायदि मोनसे जोंहा गिखांनाय फैदों। जोंहा फंबाय बिनानावमोना फरायसालियाव थाङो, जौमा फरायसालिफोराव फरायो, कलेज इउनिभारसिटिफोराव फरायो, बेफार बानिज्य खालामो, माने हर जानानै फैयो, माने हान्थिनाय लामाफोराव जोंहा जाहाथे गोजोन मोनसे थासारि फैबायमोन जोंनि गेजेराव। दा जोङो गिनाय मोनदों मा जोंनि लाइमोनफ्रा जाहाथे आरोबाव माने पुलिस प्रखाखननि नोजोराव जों आरो जिउ खोमाबावनो गोनां जागोन नामा, बा बर' फिसाफ्रा नायगार पुलिसजों फेक एनकाउन्टार खालामनानै बा नंखाय साजायनानै जोङो बुथारजाबावगोन नामा बेबायदि मोनसे गिनाय जोंहा फैदों। दा बेखायनो बे हाबाफारिफोरनि गेजेरजों दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा लोगोसे बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांमोनखौ जों खावलायदों, जायफ्रानोखि जोंनि हालामखौ दैदेनगासिनो दङ, जोंनि हालामखौ सामलायगासिनो दङ, जोंनि रायजो राजाखौ बिथांमोना सामलायगासिनो दङ। दा बे ओनसोलाव जाहाथे बड'लेण्ड ओनसोलाव गोजोन मोनसे थासारिखौ बिथांमोना जोंनो लाबोनानै होफैयो, जोंनि रायजो राजाफ्रा जाहाथे सुख सान्थिजों बा दुखु खस्थ' गैयाजासे जाहाथे जोङो रायजो जालांनो हायो। दा बेबायदि मोनसे सिटुवेसनखौ जों लुबैदों। दा बेखायनो आसामनि जे गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो बिटिआरनि चिफ मानगोनां प्रमद बर' बिथांमोननिसिम जोंनि खावलायनाय जोंनि रायजो राजाफोरनो बिथांमोना मोजां निरापत्ता होनांगौ। आसाम पुलिसनि बिफानारि बिथांमोना गावनि आखाइ मोजोमजों बिथांमोनखौ दबथायनांगौ, जाहाथे जोंनि दाय गैयै सुबुंफोरनि सायाव जाहाथे अन्याय अत्याचार बेबायदि इनाय अनागारि जिउ फोजोबनाय बे जाहाथे जाबाय थाया। दा बेखौनो जोङो दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों आसाम सरकार आरो बिटिआर सरकारखौ जों खावलायदों। अल बड' स्टुडेन्टस एस'सिएसन जों गोदानै खोनादों बे मुंखौ, खोनानानै जों बागदावखांदों। जोंनि गेजेराव माहारिखौ दैदेननो थाखाय बर' माहारिनि जेंना जेंसि बेखौ बोस्रांनो थाखाय खैदां खैफोदाव गसंथानो थाखाय जोंहा दुलाराय बर' फरायसा आफाद दङ। जाय फरायसा आफादा दिनै 55 बोसोराव आगान सुरनानै दङ आरो बर'नि जेसेबांखिनि जेंना जेंसि फैयाथों मानो बेखौ सौसिनानै बर' हारिनि थाखाय बाथ्रा बुंबोबाय थादों आरो बर' माहारिखौ बुहुमाव गेरेमसा हारि महरै दानो थाखाय बर'नि राव हारिमु थुनलाइ जौगानायनि थाखाय खामानि मावबोबाय थादों। दा बेबायदि समाव बेबायदि मोनसे फरायसा आफाद जोंनि गेजेराव नांबावगौ जों बेखौ सानाखै। दा बेखायनो बे जि बर' स्टुडेन्ट एस'सिएसन जि गोदान आफाद, बे आफादनि आन्दोआव राजखान्थियारि माबा मोनसे खैसार दङ नामा बे मोनसे साननो गोनां बाथ्रा। दा बेखायनो बेबायदि मोनसे आफादखौ जोंनि गेजेराव जोङो गोनांथि दङ होननानै सानाखै। जोंहा जिहेतु फरायसा आफाद दंखायो, बे फरायसा आफादा बर' माहारिनि थाखाय अरायसम गसंगोन आरो अरायसम खामानि मावलांगोन।